गिबियावनो गपाल सरगयारि ब्लगनि जानानै नोंथांमोनखौ गासैखौबो बरायग्रोना लाग्रोबाय। दा नायलांदो नै देग्लाय जोंनि मादाबारि दालाय बाथौ आफादा 28थि बाथौ फोरबो खुंनो लागासिनो दङ बा सोलिगासिनो दङ होनब्लाबो गोरोन्थि जाया। दा आं देखायलायबाय जोंनि बाथौ मन्दपखौ जोङो साजायगासिनो दङ। अन्तत बेयाव आङो देखायनाय हिसाबै आंनो हेडआ जानानै दङ। नैबेखौ भिडिअखौ एसे होनाय जाबाय। बिनि गेजेरावनो आं बुंनो नागिरो जोंना 28 बोसोर मोनलायबाय, दासिमबो जोङो बेबायदिनो बोसोरफ्रोमबो माब्लाबा बस्थाजों माब्लाबा लेखा बिलाइजों माब्लाबा माबा माबिजों बानायनानै जोङो बोसोरफ्रोमबो बिदिनो फालिबोबाय थादों। दा बे हिसाबै लाजिनाय मोनो गुबुना माबायदि बेसेबां दावखोदो जोङो बा आङो नुनो मोनबोदों। दा जोंनि हिसाबै नैबे बिराद मोनसे गोबां मोनसे माबा जोङो बाथौ सिबियारि हिसाबै माने गोसो होआखै बायदि नुहुरो आरो नैबे मन्दपखौ, बाथौ मन्दपखौ जिथुके जों बोसोरफ्रोमबो बिदिनो बानायफिनबाय थानांगौ बादियै जिथुके 28 बोसोर जाबाय, उफाय गैया। दा आं सासे गिदिर नङाब्लाबो फिसा हिसाबैनो बेबायदि पेन्टिंनि खामानिखौ मावो। दा आंनो 28 बोसोराव फ्राय मोनबोजोबदों बेबायदि खामानिखौ मावनो नैबे बाथौ थानसालियाव। बिदिनो देग्लायबो मावबाय। आं सानो बिदि जेन खालामबाय थास्लायस्लाय बयबो खांलायनानै गोग्गोमै मोनसे मन्दिर बानायना लायोब्ला अन्तत गोग्गानायबो लानो हायो, किसु खामानि मावनायनिफ्रायबो जों बारग'नो हायो बिदि होनना आं सानो। बेनिखायनो बयबो नैबेयाव बयबो दान होलायनानै खांलायनानै जेन 5 बोसोराव हाया, 10 बोसोराव हाया, 15 बोसोराव जायोब्लाबो गोबांखिनि मावनाय जागोन होनना आं सानो। जितुके भबिस्वतआवबो जोंनो बाथौ मन्दिरखौ नांखागौन नालाय, बेखौनो बयखौबो आं मावजानो लुगैयो बा खालामजानो लुगैयो। दा बिदिनो सोलिबोबाय थानाय बायदियै दा देग्लायबो थामथि नङा 3 साननि हाबाफारि लानानै जों बाथौ फोरबोखौ खुंनो थाखाय आखायाव लादोंमोन। दा बिदिनो खामानिया सोलिगासिनो दङ बा हाबाफारिया सोलिगासिनो दङ। नैबे भिडिअखौ आङो गिबि साननिखौ लाबाय। नैबे गिबि साननिनो नैबेयाव जोङो सेल्फि पइन्ट बानायनाय जादों। बेफोर लेटार बा हांखोफोरखौ आंनो दानदों, साजायदों। नैबेयाव माने दै बाज्रुमनाय मोनसे पइन्ट बानायदों। बाय बिबार बिलाइ थुनानै एसे साजायनानै सेल्फि पइन्टखौ मेगनाव गोनां खालामदों। सेंग्राफोरजों लोगोसे आंबो दंफायो। बिदिनो जोंनि थामथि सान हिसाबै लानाय बायदि हाबाफारि लेखा नैबेयाव जोङो हाबाफारि बायदियै गथ'फोरनि बारनाय, खारनाय, गोजौ बारनाय, गोलाव बारनाय, हिन्जावसानि हौवासानि बायदि बायदि खेला होनायबो जादों। लोगोसेयावनो आर'ज हान्जा बिथांमोनखौबो बादायलायनायनि खाबु होनाय जादों। दा बावनाय थायनाया सोलिबाय। बेबायदिनो जों फिसासा मन्दिर लुब्रबनानै खुलुमनाय जायो बा बावनाय जायो। बेखायनो बुंदों मादाबारि दालाय आफादखौ, मन्दिरखौ जेन बयबो गोसो होनानै दान होलायनानै जेन गोग्गोमै खालामना लायो। गौथुमारि फिरफिलि बिरहोनाय, धोरोमारि फिरफिला बिरहोनाय नैबे मोनसे आङो भिडिअखौ होबाय। दा नैबेनोमोन जोंनि बाथौसालि बा बाथौ थानसालिनि जायगाया। मादारबारि 1 नं गुदि फरायसालिनि फिल्डआवनो जायो। दा नैयाव जोङो
गोथैसो बावनाय हाबाफारि लादों। लोगोसेयावनो सेल्फि पइन्ट नैबे बेबायदिनो केसेट मोसानाय बादायलायनायबो लानाय जादोंमोन। बे खेराइ हान्जाबो दङमोन। लोगोसेयावनो हांख्रायगिरि हांख्रायजानाय नैबे जोंहा रान्दिनि बिथांमोना संगासिनो दङ। जों सानाव गासै रायजोफोरनोनो ओंखाम जाहोनाय जादोंमोन। बेखौबो एसे देखायबाय। दा बिथांमोना संगिरिफोरा बाथौआ मेन बाथौआ बा गाहाय बाथौआ बेनोमोन। बिनि सिगाङाव बाथौ जों साजायनाय नैबेनो जोंनि थानसालि बुङोब्ला उसुबिदासो मोनखाङो। जिथुके जोङो गोग्गोमै साजायनो हायाखै, गोग्गोमै बानायनो हायाखै। नैबे आलासिमोन, नैबे बिसोर जोंनि आखायजानाय आलासि। दा बे गथ'फोर जा मोसागासिनो दङ बिसोर बादायारिमोन। बादायारि माने जोंनि केसेट डेन्सनि बादायगिरि फंबाय बिनानावमोन आरो। बिदिनो सानैसोनि सफा भिडिअ'खौबो होनाय जाबाय। नायनानै माबायदि मोनखो नोंथांमोना बुंहरब्लानो जाबाय। आंनि चेनेलनि मुंखौथ' मिथिखाबाय जानांगौ, गपाल स्वर्गियारि ब्लग। नोंथांमोना चेनेलाव गोदानब्ला अननानै साबसक्राइब खालामना होब्लानो जाबाय आरो शेयार खालामब्लानो जाबाय। जाहाथे आंनि माबा मोनसे खालामनाय भिडिअ'आ बा होनाय भिडिअ'आ सोरनिबा थाखाय खामानियाव गोनां जानानै बेखौनो आङो बुंबाय। अननानै नायनानै स्किप खालामनाङा, जोबजासिम नायनो थाखाय खावलायबाय। नैबे जोंनि बर' गथ'आनोमोन इण्डियान आइडलाव फार्स्ट सिजोनाव देरहानायमोन। नैबेयाव जोङो माने प्राइज हिसाबै नङा, ओरैनो मोसाहोदों। गांसे आर'नाइजों मान बावनानै तामुलपुर ओनसोलनिनो बेखौ मोसानो थिनबाय जोङो, बा मोसानो होनायलाय मोसाबाय आरो फंबाया। नैबे गामिनि मोसागिरिफोर बिदिनो गाजा गोमजायै सानथामनि हाबाफारि जोंनि बाथौ फुजाया जोबनानै थाङो। नोंथांमोना जोंनि बादाबारि ओनसोलनि बाथौ फुजाखौ नायना माबायदि मोनखो आंनि फिसा बा गुसुं भिडिअ' अननानै कमेन्टखौ खालामलायदो। मोजां जादोंब्ला शेयार खालामलायदो। नैबे हारिमु मोनाबिलिनि हांख्रायजानाय आलासिफोर बा खनगिरिफोर नैबे मोनसोम बर'मोन। बिथांखौ जों लाबोनाय जादोंमोन। दिनै भिडिअ'आ एसेनोसै। गोजोन्थों। जै